We want justice. Justice, justice. Our demand, legal demand. Legal demand, legal demand. Our demand, legal demand. Legal demand, legal demand. नोंथांनि फिसाया जे नंखाय दायखौनो गावफैनानै मा हास्थायदों मा लुगैदों मा मिथिनायखौ लुगैदों आङो सरकारनिफ्राय आंनो थैजासे थांनानै थानायनि राहा लामा नांगौ जानो थाखाय आरो आंनि फिसानि थाखाय गभर्नमेन्ट साख्रि नांगौ थांनानै थानायनि थाखाय साबैसे गथ'फोर सानै फिसाला सासे फिसाजो सासे जों फिसाफोर सानै आंल'खा रावबो गैला दा रावबो खामायग्राबो गैया बिनि थाखाय आं बेखौ नांगौ आरो माबायदि अबस्थायाव हमनानै लाबोदों नोंथांनि फिसायखौ आंनि फिसायखौ न'निफ्रायहाय हमना लाबोदों 3:41 लाबोदों इसोर सोरांखाबायमोन ओमफ्राय इन्जुरखौबो जोसिदों दुवारखौबो जोखावदों आरो बिसोर ओमफ्राय सानैजोंहाय आखाइयावहाय ओरैबो हमना लाबोदों ओमफ्राय आंबो फैफादोंमोन आंखौ फैफानायाव आंखौ नाख्रांना गारबोदों बिसोर ओमफ्राय बिमा फिसा फैफादों जों बाबुआबो थिगखोना लोमजादोंमोन जोङो बिनिनो जोंखौबो लांफा जोंलाय सोरनि मावनाय जानो जोंखौबो दोनलांफानानै जेलाव जोबै होनदों जोङो जोंखौ नारखाना गारबोदों बिसोरो सोर थांदोंमोन बे लाइनाव प्रान्जल ओमफ्राय गबिन्द बिसोर थांदों ओमफ्राय बिसिनि माबाफोर थांफादों रुनिकाटा फरेस्टनिफ्राय बिसोरखौ दा बिसिनि साख्रिखौ सासपेन्ड खालामना होनांगौ ओमफ्राय जेलाव जोबनांगौ बिसोरखौ गहोनो मोना आरो दा मा लाहार लामा मोनबावनांगौ आङो बिसिनि टाइमा मोनसे राहा लामा सरकारनिफ्राय